सिखिरि, आंखौ दिनै बासायनायनि थाखाय आरोबाव खेबसे नोंनिसिम गोजोननाय आरो साबायखर बावनाय थाबाय। जेबो नङा, बेफोरलाय मानसिनि धोरोमखा। सिखिरि, नोंनाव फंसे बाथ्रा सोंनि आं। नोंनि खानाया एसेबां सिल्कि, एसेबां स्मुथ, मा सेम्पु लगायो नों? आं दानि केमिकेल गोनां सेम्पु बाहाया। गोदोनि आबै आबौमोना माबायदि दुगैयोमोन, माबोरै खानायखौ लोबोमोन, बेफोरखौसो आं बाहायो। अब्लाबो खोन्थालाय, मा बाहायो? आंबो नोंनि बायदि खानायखौ सिल्कि जाजानो लुबैयो। आं टाइगारनि बिज्लाजोंसो खानायखौ लोबो। मालाबा मालाबा खारैबो बाहायो। आरो एखनब्ला जबा बिलाइजों दावदै देना फुननानै खर'आव लगायो। बिदिबानो खानाया मोजां जायो नामा? आं गुबुननिखौ मिन्थिया, नाथाय आंना मोजां जायो। आरो बे नोंनि खानायनि कालारालाय? बेथ' केमिकेलसो? नङा, बे जेन्थ'खानि गाबसो। आं सप्ता खेमसेयाव खानायाव जेन्थ'खा फुनो। मासाव खेबब्रै फुनो आं। आंहा बेखौनो नोंखौ पार्लाराव थांनानै एसे गोजा खालामदों सानदों। आं केमिकेल बुस्थु जेबो बाहाया। जाय बुस्थुखौ गावनि आखाइजों बानायनानै आङो फाननो हायो बेखौसो लागायो। आरो मोखाङावलाय? मा रायलायबाय था नोंसोरो? सेम्पुनि खोथा रायलायो ना साबुननि खोथा रायलायो ना देलायग्रानि खोथा रायलायो? बेवहाय आंखौ दोनफाबाय थानाङा, आं सिखारनोसै। बानलु बेदां, साहाखौ लोंना। नों साहाखौनो लोङाखै? नोंसोरनि बे बरिं टपिकआव आं बोरै साहा खहाबनांगौ जाखो? आरो नोंसोरनि हिनजावफोर रायलायनायाव आंहा जेबो खामानि गैया। सिखिरि, बानलु बेदांखौ गाज्रि मोननाङा दे। बिनि आखला बेफोरबायदिबाबो गोसोआ गाज्रि नङा। जेबो नङा, आं बानलु बेदांखौ जोबोद मोजाङैनो मिथिगौ। बिनि गोसोआ गाज्रि नङा होननानै। फावगालि, बानलु बेदांनि मुदा माला मोजां जायो? बियो माला खुसियाव थायो? बानलु बेदाङा माला खुसियाव थायो? बे हारसिङै थायोबा गिटार दामो। आरो बेनि फेभरेट बुस्थु संनानै होयोबा गोसोखौ मोजां मोनो। मा जानानै गोथाव मोनो बियो? बर'नि गासैबो ओंख्रिखौनो गोथाव मोनजोबो। बिनि मादाव लाफा खारै बिराद गोथाव मोनो। लाफा खारैजों नाथुर संनानै होयोब्ला बानलु बेदाङा जोबोद गोजोननाय मोनो। नों मालाबा बानलु बेदांखौ मोजां मोनजानो लुगैदोंबा लाफा खारैजों नाथुर संनानै होबानो जाबाय। जोबोद ओंखाम खहाबो बेहा बे ओंख्रिखौ मोनजायोबा। अब्ला आं माब्लाबा बानलु बेदांनो लाफा खारै नाथुर लांनानै होयोब्ला बे मोजां मोनगोन ना? औ, मोजां मोनगोन। दे होमबालाय साहाखौ लोंदो। जागोन दे। आं नोंखौ बुंखाबायना आं नोंजों साहा लोङा होननानै। मानो लोङा? दुनियानि सिख्लाफोरानो आंजों साहा लोंफानो मोनैनि थाखाय गाबो। नोंलाय मानो लोङा? दानो खानायाव हमनानै बुद्रुनानैबाबो लोंहोगोन आं। मा जादों बेवहाय? आं बेखौ साहा लोंनो लिंगासिनो, नाथाय बियो आंखौ इगनर खालामगासिनो। नैबे गोमबोरखौ रावबो इगनर खालामनो हाया, नाथाय बियो नंखाय थाम्फै देलाय आंखौ इगनर खालामबाय थायो। थाम्फै देलाय, नोंखौ साहा लोंनो लिंदों, मानोथो थाङाखै? आं लोङा माथो। जोंहा न'आवनो साहा मोनखायो। आं गावनो साहा फुदुंनानै लोंनो हाखायो। आरो आं नोंबायदि घमण्डी अहंकारि मानसिजों साहा लोंफानो गोसो गैया। मा होनदोंलै नों? सोब्बा जानो नामा? गोमबोर, बेखौ थांनो हो। गोसो गैयै मानसिफोरखौ अख्रा खालामनो नाङा। थाम्फै देलाय, न'आव थांदो। आंहा थांखागोन। बेवहाय नों आंखौ जेबो बुंनो नाङा। गावबागाव खामानि गावबागाव माव। नुबायना बानलु बेदां माबायदि अहंकारि बियो? थाम्फै देलाय, आं जावले जावले बुंबाय थाया, थां बेनिफ्राय। नोंसोरो गावसोरखौनो बिराद दुगा मोननानै लायोना, बोलो गोराखाय, हौवा मानसिखाय, लाजिनाय गैयिफोर। नुबायना माबायदि अहंकारि बियो बानलु बेदां। बियो अहंकारिखायनो बिनि अहंकारिखौ सेफायना होनो लुबैयो आं। मानि थाखाय बियो नोंखौ बेबायदि देखायदों? नोंखौ जेब्लाबो आं थाम्फै देलायनि उन उन थांनायल' नुयो। मा सोमोन्दो दं नोंहा थाम्फै देलायजों? जेबो सोमोन्दो गैया। आं बेखौ नायनोनो हायामोन। स्कुलाव बयनिख्रुइबो घमण्डीसिन सिख्लाया बेनो। सानसेखालि आंखौ लोगोफोरा चेलेन्ज होबाय, थाम्फै देलायखौ प्रप'ज खालाम होननानै। बिसोरनि चेलेन्ज मथे आं प्रप'ज खालामनानै नायबाय, जायगायावनो आंखौ रिजेक्ट खालामबाय। आंखौ दिनैसिमबो रावबो सिख्लाफ्रा रिजेक्ट खालामाखै। बेनि लासिं सिंनि खिथेरनि थाखायनो आं बिनि अहंकारखौ सेफायनानै होनो लुबैयो। सासे नंखाय दुखियानि फिसाजोआ गोल्ड डिगारसो जानांगौ, नाथाय बे उल्था गावनि टेलेन्टखौ लानानै गावनि अहंकारिखौसो गेदेरसिन खालामो। बेनिखायनो आं बेखौ गावनि गार्लफ्रेन्ड खालामनो नागिरगासिनो। नोंनि गार्लफ्रेन्ड खालामनानैलाय माथो खालामनो हानो नोंलाय? बेनि अहंकारखौ सेफायनानै होगोन। बेनि अहंकारखौ सेफायनो थांनायावनो नोंनि गोसोआ जे बेनि फारसे गोथौ जालांदों बेखौ ताल मोनदों नों। नङा माथो। आच्छा गोमबोर, जोंलारिया नोंनि मा जायो? आंनि आनैनि फिसाजो। आच्छा, ओमफ्राय नों मा खालामगोन? जोंलारिखौ लानानै मा सानखो नोंलाय? जेबो सानाखै। आंहा गावनि गाट फिलिंसआव फोथायनाय दं। जोंलारिया सानसे गावनो आंखौ कल खालामगोन आरो आंनि खाथियाव फैनानै सानसेबाबो आंखौ बोजबफैगोन। बेफोरबायदि सानजाया। जायखौ गोसो थोदों सेनानै ला, नङाबा गुबुनासो मोनलांगोन बानलु बेदां। आच्छा, दानि जुगाव सेनानैसो मोनो, बिनानै मोना। बेनिखायनो जोंलारिखौबो नों गोसो थोदोंबा लाबानो जाबाय। आं जेब्लाबो हेफाजाब होगोन नोंखौ।
अके आब' सिखिरिमोनालाय सिङाव दं बिसोर जिरायनानै बिसोरनि गोदाव सोराव फाल्थु डायलगफोरखौ सेम्पु साबोन स्राबफोरखौ खोनासंनो गोसो गैया आं हिनजावफोरनाबाथाय बेनोल' सोरनिबा खानाया साबसिनबा महरा मोजांसिनबा जेलेसबो जागोन आरो बिनि सोमोन्दै मिथिनोबो लुगैगोन मा सेम्पु फोनदों मा क्रिम फोनदों बेनिखायनो मालाबा रागा जोङो आं आच्छा गोमबोर आं जापानाव थांनो नागिरदोंमोन जापानाव औ बेबो सानसे साननैनि थाखाय नङा बोसोरनैनि थाखाय औ आंथ' मा फरायनो थाखाय आं जापानाव थाहैगोन मा खालामनो थाखाय बेनि थाखायबोथ' मोनसे साननानै लानांगोन औ जोंलारियाथ' एनिमेसननि कर्ससो खालामहैनो थांदों नङा होमबा अब्ला नों लेंगुवेज सोलोंनो होननानै थांबानो जाबाय आच्छा नों जुदि जापानाव थांनो गोसो जादों अब्ला बयनिख्रुइबो सर्टकाट लामायानो जाहैबाय लेंगुवेज सोलोंनाय नों चाइनायावनो थाङा मानो जापानावनो थाङा मानो साउथ करियायावनो थाङा मानो थाइलेण्डआवनो थाङा मानो स्पेनिसआवनो थाङा मानो लेंगुवेज सोलोङो होनबाथाय भिजाखौ गोरलैनो मोननो हायो नों बेखौनो खालामहैनो हागोन नाथाय आं न'आव जापानाव थांदों होननानै खोन्थानो गोसो गैया रावनोबो खोन्थानो गोसो गैया आं जे जापानाव थांदों मानि थाखाय आं गावबो मिन्थिया नाथाय आं खोथाखौ कमप्लिकेटेड खालामनोबो गोसो गैया बेनिखायनो गोमबोर नोंखौ फोथायनानैनो बुंबाय आं जापानाव थांनोसै आच्छा जागोन दे थाबैनो मोनसे इनस्टिट्युट मोजां नायनानै भिजा एप्लाइ खालामनोसै जागोन दे मा रायलायगासिनो नोंसोरलाय जेबो रायलायाखै हावगालि बेगा लाना गारियाव जिरायहैथां जागोन दे होमबालाय आं थांनोसै नोंसोर थाथ'दो आब' गारिखौ स्टार्ट खालामहैनोसै आंबो बानलु मैयानि खोथाखौ लानानै आंखौ गाज्रि मोनबाय नामा मैया नों मा खोथा बुंदोंमोन बेफोर खोथाया आंनि थाखाय जेबो इम्पर्टेन्ट नङा बेनिखायनो मैया जि बुंबाय बेवहायनो जोब्बाय आंनि खोथाखौ गोलाव खालामनो दासान बानलु बायदां आं मिथिगौ नोंहा आंनि फारसे जेबो साननाय गैया नाथाय आं नोंजों लोगो हिसाबै थानो लुबैयो नों आंजों लोगो जानानै थानो हागोन ना बानलु जुदि बे खाबुखौ नों आंनो होयो अब्ला आं जोबोद गोजोनगोन जाय बुस्थुआ आंनि थाखाय बिस बेखौ आं मानो खाथियाव दोननो बानलु नों मा बुंदों आं बिस खोनासं सिखिरि आंनि गोसोआव आं नोंखौ मालाबाबो जायगा होआ जुदि नोङो मालाबाफोर सानो आं नोंखौ गोसो थोगोन सिमाङावबो दासान आं नोंखौ मालाबाबो मोजां मोननो हाया आरो जाय मानसिया नोंखौ जायगायावनो रिजेक्ट खालामदों बे मानसिजों नों माबोरै लोगो हिसाबै थानो हानो नों आंखौ जेसेबांखिनि हेट खालामा मानो बानलु आं बेखौबो एक्सेप्ट खालामनो राजि नाथाय आं दि नोंखौ मोजां मोनो नोंखौ लोगो हिसाबै थाजानो लुबैयो बे आंनि साननायसो आरो आं नोंखौ जेब्लाबो सिरि हारसिङै मोजां मोनखुमागोन बेखौ नोंबो बादा होनो हाया बानलु आरो नोंबो आंखौ जे मोजां मोनफिननांगौ बिदि आं मालाबाबो बुङाखै आंनि गोसोआ माखौ बुंनो थिनदों बेखौसो नोंनि सेराव बुंदोंमोन आं बानलु बेखौ नों गाज्रि मोनदोंब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय होआबाबो जेबो नङा बाय दुलुरा गैया नामा दुलुरा गैया बियो गामियावसो ओंखारलांदों मानोबा नांगौमोन औ नांगौमोन ओमफ्राय बियो आंनि फनखौ मानो थिखोआखै बेखौथ' आं मिथिला मानो थिखोआखै फैबा आङो नोंखौ फन हरदोंमोन होननानै खिन्थागोन दे जागोन दे रायलायनाया दासिमबो स्पिड जानो रोंला नामा बे गथ'नालाय आरो नै आंहा थफेरानि फिसालानो माबा मोनसे हैनांगौआ बावनानैसो दंथारो नै जि खामानि दंबावो आंहा साख्रि मोननांगौनि खोथा दङ गोसोआनो माथो बोरैबासो मोनगासिनो दङ क'क्राझाराव सावथाल बर' दावराव आयै बेफोरबायदि मोनफा मोनफा निउस मोनबा गोसोखौनो गाज्रि मोनोहाय फुङाव मबाइल दांनाय लोगो लोगो फेसबुक खेवबाय आङो फेसबुक खेवनाय लोगो लोगो बेफोरबायदि दुखुनांथाव जाथाय बर'फोरखौ बेफोरबायदि जानाय नुयोब्ला सोरजोंबा खास्रि बिस्रि बुथार जानाय नुयोब्ला बिराद दुखु मोनोहाय जोंनि बर'फोरालाय माथो रावखौबो एग्रांबाया मानो जों बर'फोराल' बिदि खालामजाबाय थायो दुखु मोनबायहाय जाय बिथाङा खास्रि बिस्रि बुथार जादों जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै मोनहैनो हाथों बेखौनो इसोरनि खाथियाव आरज गाबबाय मोख्रानि जात मिनिनो गोसो गैयाबाबो दा मिनि बाल नोङो नों मानसियानोथ' मिनिथावथाव मानो खालामनानै लायो नों मिनिथावथाव नोंनोलाय माथो आंनि हेफाजाब नाङामोनबालाय दिनैलाय मानो आंनि हेफाजाब बिफैखो नोंलाय दाउस्रि बाथामिस नों जेब्ला आंनाव हेफाजाब बियो आं नोंखौ मिनियो होननानै मिनियो आं बाथामिस जेब्ला इलेक्सन खाथि जागोन अब्ला जों रिपर्टारफोरखौ नांगौ आंनि सोमोन्दै मोजां मोजां निउसाव हो होननानै भिखारिफोरबायदि भिक बिफैगोन आरो दा बावनानै दं साला
जाबाय बारा बुंनांला आच्छा ओमफ्राय मामोनलाय मा जादों खोनासंग्रोनि आं मानि थाखाय नों आंनाव हेफाजाब बिनो फैदों लासिं सिंबाबो सिगाङावनो बुंखाबाय आं लाजिया माथो आङो नोंनि खिखौ लाजिबाबो नोंखौ लाजिया माथो आं आरो आं क्लिअपेट्रानि थाखायसो नोंनाव फैदों बे बाथामिस बुरैया माबा आंखौसो गावनि जौ दखाननि बथलखौ बुख्रुबदों होननानै दाय जाफैगासिनो भाइ आंखौ धमकि होफैगासिनो मिथिबाय ना नों बुख्रुबहैनाय नामा मा आंखौ गुन्दी बायदि नुयो आरो माथो थिगलै नोंजों बथल बुख्रुबहैनोबो हागौ नोंनो बारा भरोसा गैयाना नों आंखौनोबा मा खालामनो नागिरो नों आंखौनोबा आंनि पिक्चारखौ भाइरेल खालामना होनो नागिरनाया बावाखैब्रा बावाखै बाथामिस आंखौ किडनेप खालामनायखौबा आंबो बावा मिथिबाय जियानो जाया मानो क्लिअपेट्राया आंखौ बिदि दावराव खालामनायखौ नों दबथायनांगौ मानो होननानै बुङोब्ला आं क्लिअपेट्रानि जुमाय दखानखौ थांनानै बुख्रुबहैयाखैनो मा बुख्रुबहैमाराखै नामा नों बुख्रुबहैयाखै बुख्रुबदों गंबेसे गंसेबो बुख्रुबाखै मा गंबा बुख्रुबदों आंनालाय माथो खोमायालाय बुख्रुबदों माबादोंसो खोनागासिनो नों क्लिअपेट्रानि जौ बथलखौ बुख्रुमाराखै आयौ मालादा आं क्लिअपेट्रानि जौ बथलखौ बुख्रुबाखै लेंगुवेजाव बुंबावनांगौ जाखो बाल मानो होननानै बुङोब्ला आं नोंखौ फोथायनो गोब्राब मोनोना बोरैबा नोंसो बुख्रुबहैयाखैथ' आंखौ फाव फान्दाय होनो थाखाय आंहासो दाय जालायबाय मालादा नोंनो क्लिअपेट्रानि जुमाय दखाननि जौ बथलखौ बुख्रुबनाया नोंनो दा आंखौसो दाय होदोंना नोङो बाथामिस सिखाव हमजालायबाय दा फाल्थु खोथा बुंनाङा मिथिबाय क्लिअपेट्राजोंलाय आंहालाय माबा सुथुर जानायनि आंलाय बुख्रुबहैलाबायनांगौ जाखो आंहा बेलेग खामानि गैला बायना फारसेथिंजाय सोलिगासिनो सावथालफोरजों बर'फोरजों बेफोरनि टेनसनखौ गारनो नागारै मा आं नोंसोरनि क्लिअपेट्रानि जौ बथलखौ बुख्रुबहैगोन एसेबां गाज्रि दिन जाबायना आंहा मालायनि न'आव थांनानै जौ बथल बुख्रुबहैनो माथो थिखाय बुख्रुबहैदोंबो बाल्ला दा मास्टिनि अमा राजाखौनो एसे फाव फान्दायनो र' होमबासो क्लिअपेट्राया आंखौ सिखाव साननाय नङा माने गावनि बथलखौ बुख्रुबदों साननाय नङा अमा राजाखौनो फाव फान्दायगोन बाल्ला माहाजोनजों माहाजोन पावारफुलजों पावारफुल नांलायलायोबा माबायदि जायो नायथाय आंबो बाल्ला मालाय मा सानखोमादों आंखौ फाव फान्दायनो होननानै फाव फान्दायनायखौथ' गोजानाव दोन बाल नोंसो क्लिअपेट्रानि जुमाय बथलखौ बुख्रुबहैयाखैथ' आं हले निउसाव होनोसैयानो मा जाला मालालाय आं क्लिअपेट्रानि जौ बथलखौ बुख्रुबाखै मिथिबाय आंहा बेजों जेबो सुथुर गैया खेबसे नोंसानि एमाव राजाखौ लानानै थांनाया बाबाय आरो बे हिसाबैथ' नोंनि फिसाजोखौबोथ' क्लिअपेट्रानि मानसिया बुदोंलै अब्ला बथलखौ नोंनो बुख्रुमारदोंब्रा आंथ' नंखाया आं बेफोरबायदि फिसा खामानि मावाना बाथामिस क्लिअपेट्रानि जौ बथला दामनि गोजामोन मिथिबाय नोंनो खाबारा नोंनो आं हले जेबो मिथिया नों आंखौ हेफाजाब होआबा आं नोंखौ गारा मानो होनोब्ला बथलखौ नोंसो बुख्रुबदों मिथिबाय अके बाय आइले मानसियालाय जुमायसो लोंना फैदोंना गान्जासो सोमना फैदों भांसो लोंना फैदोंलै आंलाय मा खर'नि क्लिअपेट्रानि दखाननि बथलखौलाय बुख्रुबहैलाबायनांगौ जाखोब्रा बे दाउस्रि देलाया गावनो बुख्रुबनानै आंखौसो फाव फान्दायनो नागिरदों नामाब्रा बिदिबाथ' बिराद डेन्जार मानसिलै बियो आंखौ फाव फान्दायनो नागिरदोंबा फारसेथिंजाय आंहा हारिखौ लानानै दाङाबाजिखौ लानानै मा खालामा मोजां जागोन बेखौ नायबाय गैया बथलसो आं बे मासियाव जिराय मारला खोमालै फैगोन इलेक्सनाव आं गेलेलालै सोरबा आंनि जायगायाव जिरायना थायोबा थाथोंसै हाल्ला ओरैनोबा आंहा हिनजाव एदावनो मोननाया बिराद गोबाव जाबाय साम' खिंख्रियाबो आंनि फनखौ रिसिभ खालामा आफांनि बिनानावाबो आंनिफ्राय बेसेबांबा गोजान जाबाय आलाय सोरखौ मोनगोनब्रा सोरजों खर' नाजानो मोनबावनांगौ जाखो नायगोन र'